बेफोरबायदि गारिखौ बबेजों बायोब्रा जोंहालाय माथो अट' गेरेबग्रेबखौनो सालायनानै जानांगासिनो दं। खियानो माबानो हिनजावफ्रासो आजां गाजां गिदिर माबा गारि बायनानै सालायो। जोंहा माथो आजां गाजां खानाय सिननानै जाबाबो हाजिरा मावबाबो मुजिरा मावबाबो आजां गाजां मावो जों सानसेखौनो जिराया। माथो कारखौनो बायनो हाया। बे हिनजाव माखासे आजां गाजां बोरै बेफोरबायदि गारि गिदिर सालायनो हायोब्रा गायसिमोन। नोंसोरनो एसे बुंहरनाय दा आजां गाजां इसिबां खिया गारि फरसुनार सालायो हिनजावफ्रा, ओमफ्राय जों सानसेबो जिराया दै, सानसेबो जिराया। सामफ्रामबो हाजिरा मावो जों, ओमफ्राय जों मानो गारि बायनो हाया? ओइ सेंग्राफोर मानो बायनो हाया? हा मानो बायनो हाया? आजां गाजां माथो हिनजावफ्रासो फरसुनारनो माबा खियानो टयटानो सुइडिजार अनेकथा गारि सालायनाय नुयो हिनजावफोरखौ। ओमफ्राय मा मावनानै इसिबां गिदिर गारि बायो? जोंलाय माथो सानफ्रामबो हाजिरा मावोब्रा सेंग्राफोर, अब्लाबो माथो गारि गंसेखौनो बायनो हाया जोंलाय। टट' गेग्रेब सालायलाबायनांगौ नै अट'सो। सानलाय नोंसोर सेंग्राफोर बे बिदि थाखाया बबेनिफ्राय फैयो? मोरैहाय आजां गाजां गिदिर गारि सालायनो हायो हिनजावफ्रा? जों हौवाफोरखौ नायस'ना आजां गाजां हाजिरा मावबाबो मुजिरा मावबाबो एसेबां गारिखौनो बायनो हाया। सानलाय। हेल' गाइस, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव मिस्टार जिउ फाग्ला ब्लगआव नोंथांमोनखौ सब बरायलायबाय। नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। थारमाने खोथाया बिदिनो जादों आरो मा, आजां गाजां गिदिर गारि बायनानै सालायो हिनजावफ्रा। हौवाफ्रा सानसेबो थानो मोना, सामफ्रामबो हाजिरा मुजिरा मावो। मानि थाखाय गारि गंसे कारखौनो बायनो हायाखै? मानो बायनो हायाखै बुंलाय सेंग्राफोर? नोंसोर बायनो हादों नामा? माथो आजां गाजां सिख्लाफ्रासो आजां गाजां फरसुनार स्करपिय'नो कियानो क्रेटानो सालायगासिनो दंलाय। क'क्राझार, उदालगुरि, बाक्सा, गुवाहाटि मा हौवाफ्राथ' गैखाया। सोरखौबा नोंसोर बेफोरबायदि नुदों? सोरबाया सानै साथामसो दङ कन्ट्राक्ट मावनानै बायनाय, सोरबाया दङ इउटुबार जानानै गंनैसो बायनानै सालायनो हानाय मानसिफोर दङ। ओमफ्राय जोंहा माथो बायनोनो हायाब्रा। हिनजावफ्रा आजां गाजां खियानो माबानो गारि गिदिर सालायो। बेखौनो नायदो नै फाग्ला बायदि मा मावो? आरो जिमाव थांलायबावोसो। जिमाव जों जिमाव थांनो मोनो नामा? सामफ्रामबो हाजिरा मावनानैनो सेस जालांसिगोनलै जों सेंग्राफोर। हाजिरा मावैनो जिमबो नुला, अन्थाइ गिदिर दैखोनो मोनला जिमावबो। मालाय गारि लादों कियानो क्रेटानो, सामफ्रामबो जिमाव थांदों फुङाव पेन्ट फानथाब गाननानै, लंपेन्ट फानथाब गाननानै। अब्ला जोंहा सेंग्राफोर सानदो एसे, मा ओरैनो थैलांसै नामा? गारि लाला नोंसोर सेंग्राफोर? गारि लादो, गारि नुवाखै मालाय कियानो फरसुनारनो बे साफुरा सालायो दा। लाइफआनो गैयालै जोंना सेंग्राफोर। हौवा जानानै बिराद सिन्थासो खालामबाय आं। हिनजाव जानायमोनबा गेमस्रिमोन बायदि जानो हागौमोन, इउटुबार जानानै एसे खामायनो हागौमोन। दा गैया, मा खालामबावनो गाइसमोन, उफाय गैया, राहा गैया। हाजिरा मावनानै जाबाय था हौवा जानानै। आरो हिनजावलाबो रायजाबावदो, फिसानो उमुगनावनो माबानो उमुगनावनो स्कुटियाव थाव गैया। दा बे हिनजावफ्रा बबेजों गारि थाव सोयो, बबेजों सालायो, बबेजों जिमाव थाङो हमनोनो हायाखिसै आं। खर' सुवावसो मोनजोब्बाय आं। खोन्थाहरलाय गाइसमोन नोंसोर कमेन्टआव, बबेजों बोरैहाय बेबायदि इसिबां डेभेलप खालामनो हायो? खोन्थाहर। मा बिजनेस मावो, बबे बिजनेसाव प्रफिट दङ बेखौ खोन्थाहर, जोंबो एसे मावनो हायोना। भिडिअखौ मोजां मोनोबा नायलां लोगोफोर, आरो मोजां मोनाबा नायनो नाङा, ओंखारलांनो हागोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम अननानै प्लिज।